खुलुमबाय हाय लोगोफोर वेलकाम बेक टू माय चेनेल नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव खनसे बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायहरनाय जाबाय स' आं भिडिअ बानायैयाबो बुहुत गोबाव जाबायमोन नोंथांमोननि गेजेराव आं भिडिअ लाबोनो हायाखैमोन मोजां केमेरा गैयिनि थाखायनो बेनिफ्राय आङो फाइनाली दिनै आङो मा खालामना थागोन साननानै केमेरा मोजांबो सफैबाय नालाय आं सानबाय मा भिडिअ मोनसे बानायनि बेनिफ्राय आङो बुहुत गोबावनि सिगांनिफ्रायनो आं सानना दोनबाय दंमोन आरो माने दख'ना कालेक्शन भिडिअ बानायगोन होनना बयबो बानायगासिनो नालाय आंबो सानबाय गोसोजों आंबो बानायगोन मोनसे ओमफ्राय उनाव केमेरा मोजां गैयिनि थाखाय बानायनो हायाखैमोन स' आङो दिनैयो फाइनाली बानायनो सानबाय आई होप नोंथांमोना मोजां मोनगोन आसा खालामबाय आङो थौदो बिदिब्ला स्टार्ट खालामनोसै भिडिअखौ गिबियावनो नैनिफ्राय स्टार्ट खालामनोसै नैबे आंनि माबा सिम्पोल दख'ना एकदमबारे बिदि आरो आगरा फारावल' दङ आरो नै ओमफ्राय इजों आङो नैबे फास्राखौ मिलायनाय मोनो नालाय इजों लायो आङो स्क्रिनाव आं फट' देखायनानै होगोन नेक्स्टआव नै नैबे मुगा कालारनि बियो दख'ना फालि सेक बेखौ जोंहा माजों आंजों सानैबो गानो आरो गेजेरावनो बे दख'नाया बिदिया गांसेल' नालाय मुगा कालारनिया नेक्स्ट ओमफ्राय नै बियो आंनि लाइफआव आंनि बाबाया फार्स्ट टाइम आंनि थाखाय दख'ना बायनाय जेब्ला आङो क्लास 10आवमोन बांसिनथ' आंनो मायानो बायजोबो आंनि ड्रेसफोरखौ ओमफ्राय आंनो बाबाया इखौ जेब्ला आं क्लास 10आवमोन ना इ समाव बायनायमोन दा बिदिखौ मोनला खोमा नै बिदि गोमो कालारनि दख'ना फालि सेक नेक्स्टआव बेखौ आङो गुवाहाटीयाव बायदोंमोन मथा मथि 2014आवमोन बे दख'नाखौ बायनाया गोबावानो जाबाय ओमफ्राय आङो खेमसेल' गानदों मादैया होनायमोन बेयो आंनो मादैया दख'ना फालि सेगियो बेखौ आंनो आदाया होदोंमोन रेड कालारनि आरो ओमफ्राय नै सेम टु सेम बिदिनो आरो रेड बायदिनो खिन्थु इयो व्हाइट कालार आरो नै बेबो दख'ना फालि सेक व्हाइटखौनो आं बांसिन मोजां मोनखायो खिन्थु मोजां मोननायानो आंनाव व्हाइटआ बारा गैया गांथामसोल' दङ बेखौ बेनिफ्राय इबो एसे गोबावानो जाबाय बे दख'ना फालि सेक डिजाइन बानायनाय बेखौ आंनो लेस बायनानै आंनो डिजाइन बानायनो होनायमोन आंनो सिलायनो होनायमोन आरो खायमा ओमफ्राय नैबे जाबाय बैसागोआव बायनायमोन इयो नै गोमो कालारनि इजों सेट गैया फालि गैफाया दख'ना गोजा होमबाबो आं बिराद मोजां मोनखायो इखौ गाननानै बैसागोआवथ' एबारनिया कर'ना भाइरासनि थाखायनो बैसागो मोसानो मोनासै ओंखारनो मोनासै लोगोफोरजों होमबाबो आंनि थाखाय माया इखौ बायनानै लाबोदोंमोन आरो खेमसे गाननानै दोनबाय आं इखौबो स्क्रिनाव फट' देखायनानै होगोन आङो नैबे पिंक कालारनि दख'ना फालि सेक आंनि फेभरेट कालारानो पिंक कालार ओमफ्राय नै दख'ना फालि सेगियो सिख्लासाफोराथ' हिन्जावसाफोरा बयबो पिंक कालारखौनो मोजां मोनखायोना आंबो मोजां मोनो पिंक कालारखौ बिराद मोजां मोनखायो आं गाननानै बे दख'नाखौबो मायानो लाबोनायमोन बेबो जोंहा इजानि लाइना जोब्बाय एबार नै बेखौ खिन्थिनोसै बेबो सिम्पोल एकदम गोमो दख'ना इबो नै आगर गोनां गल गल आगर गोनां बिदिनो
कालारनि बेबो दासो गोमो फिथिनाय बायदिनो एखे नै गल गल आगर जोंहा मायाना दख'नाखौ माने गांसेल' लाबोबाथाय लाबोबाय एखे एखे गांनै लाबोयो कालारखौल' आलदा आलदा लाबोयो नै बेबो गोमो बायदियानो ओमफ्राय कालाराल' बेलेग बे पिंक कालार गलाब ओमफ्राय नै बेबो दानि जे आङो गलाब कालारनि खोन्थिदोंमोन ना पिंक कालारनि नै बेयो नै बेजों सेम टु सेम नै कालाराल' आलदा आलदा नै बे खायमा नै बे गलाब एखे डिजाइन ओमफ्राय एबार लास्ट नै बेयो बिदि आरो नै चुमकि गोनां लेसनि ना मा होनो बिदिखौ बेखौबो जोंहा मायानो लाबोदोंमोन इजों आङो नैबेखौ मिलायनाय मोनो ओंखायनो नै आर'नाइजों लायो आङो बेखौ गानबाथाय बे आर'नाइखौ लायो बे ग्रिन बे बारा ग्रिन नङा मा होनो बिदिखौ मिथिला आंबो नै इजों लायो आङो आइ होप नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों जानो हागौ मोजां मोनदोंबाथाय लाइक मोनसे होनानै होदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होदो जाहाथे आंनि गोदान भिडिअफोरा नोंथांमोननिसिम आं जेब्लानोखि भिडिअ आपल'ड खालामो होमब्लानोखि लोगो लोगो सौहैयो स' थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय बाय बाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनसिगोन